गस्ला गुसु माबा गस्ला गोबा गाननायखाय गोजांलायदों आरो ना गस्ला गुदुं गानासै आङो गस्ला गोबा गाननानै गोजांलायदों आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव गामिनि सासे कनिन्द्र बर' थामहिनबा नालिनि बिफा नङा होमबा कनिन्द्र बर'आ दा बिथाङा माने गोमानानै दंमोन फिसाजों लास्ट माबासिमावहाय रायलायदोंमोन आरो गुवाहाटीसिमाव रायलायदोंमोन आरो फन ओमफ्राय बिनिफ्राय मबाइला सुइच अफ जानानै बिथाङा गोमानानै दङ नङा होमबा दा गोबां माखासे मानसिफ्रानो माने गोमानानै दङ होननानै बयबो सिन्थायाव दङ सोरबा सोरबा मिथिबाय सोरबा सोरबा मिथियाखै नङा होमबा दा बिथाङा ट्रेनावहाय ओरैबायदि माने उन्दुस्रदनानै कचबिहारसिम थांदों होननानै दा मिथिनो मोन्दों बिथांखौहाय दा मोनबाय रायजो राजाफोर नालिनि बिफा कनिन्द्र बर' बिथांखौ मोनफिनबाय आरोना दा बिथाङा CRPF साख्रि मावो दा बिथाङा बिनिफ्राय फैदोंमोन जाहैबाय डिमापुरनिफ्राय फैदोंमोन न' फारसे क'क्राझार जिल्लानि बनरगावआव फैदोंमोन न'आव फारसे फैदोंमोन बेवहायनो माने बिथांनि मबाइला सुइच अफ जानानैहाय रावबो खबर मोनाखै ओमफ्राय कचबिहारसिम थांदों आरो उन्दुनानैहाय दा बिदिनो बयबो जायो सोरबा सोरबा उन्दुस्रदलांनानै बा गोबांथार उन्दुनानै माने सोरबा सोरबा मेगन मोदै माबा माबि जानानैहाय उन्दुनानै बिदिनो थांनानै आन्दायलाहैयो माने दा फैफिननांगौ गोनां जायो बेबायदिनो नैबे नालि बा थारगजनि बिफायाबो उन्दुस्रदनानै ट्रेनावहाय बिथाङा कचबिहारसिम थांदोंमोन आरो ओमफ्राय दा न'आव फैफिनबाय बिनिनो भिडिअ क्लिप आं नोंथांमोननो देखायनो सानदों फिसाजोफ्रा गोबां दुखुआव दंमोन बिसिफ्रा गोबां दुखुआव दंमोन बिहामजोफ्रा फिसालाफ्रा नङा होमबा दा एक्सुवेलि जोङो बेफोरबायदिनो एसे साबधान नङा होमबा सानसेयावनो सानसे नङा होमबा गोबांथार बा सानसेयावनो माने गोबांथार सानसे हरसेयावनो गोबांथार माने नार्भास जानानै गोबांथार सिन्थायाव दंमोन आरो मोनफिनबाय लोगोफोर बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम लोगोफोर न'आव सफैबाय कनिन्द्र बर'आ थामहिनबा नालिनि बिफाया न'आव सफैफिनबाय आरो आं बेखौनो नोंथांमोननो फोरमायनो गुसुं भिडिअ लाबोबाय बिराद गुसुथारलै बरमायावहाय रायजोफोर टिहुआव दा आङो नैबे बरमा टिहु माबा माबियाव गिदिंजोब्बाय ओमफ्राय बेवहाय मा बिनि बर'फ्रा बेजों प्लास माने बर' रावखौनो रायज्लाया आसामिस जायगायाव एसे थाबाय नालाय बिथांमोनहा माने बर'खौनो रायज्लायनो नागिरा नङा होमबा दा खन्द' खन्द' दं खन्द' खन्द' गैया आरो बर'फ्रा खन्द' खन्द' मेरला दंलाबायजोबो आरो ओरैबो माने बेरायग्लुंजोब्बाय आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोना भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम जायफ्रा नायदों आरो ना बेखौनो आं नोंथांमोनखौ गुरै खावलायहरनाय जाबाय जाहाथे बयबो नुनानै गोमानायखौ बयबो शेयार खालामा आरो ना माने गोमानायखौल' शेयार खालामबाय थागोन दे सोरबा सोरबा बेनिखायनो मोनफिननायखौबो शेयार खालामनांगौ बेनिखायनो मोनफिननायनि शेयार खालामनो होबानो जाबाय नोंथांमोनहा बयबो थेंक इउ